एसे गाय खालामना दै खुदै गनाङा दै गिबियावनो होनखाबाय खिन्थु minang anzami hain sirfani ansuling konse nunayau najarnawan konse वर बर' इउटुब चेनेलाव बरायबाय नोंथांमोनखौ आंनि लाइभआव आं दिनै नै मा जानो नागिरदों नोंथांमोना मिथिखाबाय थाइजौ खुदै गबाय नामा कमेन्टआव खोन्थाहर नै थाइजौ आंखौल' जादों होननानै दासान्दि वाट्सएप नाम्बारफोर हर थाइसे थाइसे हरगोन आङो वाट्सएपाव जकिंसो दे रागा जोंना लुगैदोंदां ने थाइजौ वाट्सएप नाम्बार हर वाट्सएपाव थाइसे थाइसे हरनि आङो जकिंसो दे गाज्रि मोनगोन ना सोरबा सोरबा लाइभ नायग्राफ्रा फैदों थांदों कमेन्टफोरबो लिरा सोरबा थैनि नायगासिनोसो गावस्रा कमेन्टबो लिरा बे लाइभ सेट दंना बेयाव लाइभ सेटआव सेट होना सातसेनो लाइभ सेटआव थुना हो ओमफ्राय कमेन्ट खालाम खानाया आंना सिननो गोनां जाबाय जि गिदिर नुखाबाय ना खर'खौ आयौ हाथाय खैबायबो खैनैसो जानायावनो आयौ हानानै लेमबखानिनो फाग्लासोलै आंबो मा हाना लेमबखानिनो बेखौ मा होनो मादालि ना बादामालि
नै बादामालि बादा दाउसो जाहैगोन दा मादालसो होनोना हाब गोमोनबा एखदम ओरै ओरै जागौमोन आरोना दा बे गोथां जाबायना एसे मोनथांग्रा आदा कमेन्ट लिरलाय गावस्रा आंजों रायज्लायनो लुबैयाखै खोमा नायबायसो थाबाय खुदै गदों र' दा जोबाबा बेखौ जाबावनांगोन जोबाबानो जोबबाथाय उल्था फाल्था रायलायोलै आङो मानसियानो बानलुजों संख्रै आयौ पुर्निमा गयारि थोद गावला जायो जोंबो माबा वाटसएप नाम्बार हर आं थाइसे थाइसे हरगोन दे बयनोबो राननानै जा आयौ 3K जाथारसिगोन र' आंना साबसक्राइबारा आयौ मा थाइजौ दा थाइजौ जादों आङो थांलाय फैलाय गावस्रा कमेन्टबो होआ थाइजौ जानायखौ लाबोदों गाज्रि मोना दे आंनि चेनेलाव गोबाङानो प्रमट खालामनो हरो आरोना लिंहरो ओमफ्राय बुंहरो ओमफ्राय साबसक्राइब बारायगोन ना बारायाथाय आंथ' मिथियाना आंथ' होयो साबसक्राइब बारायगोन होननानै खिन्थु मानसिफ्रा साबसक्राइब खालामाबा आंखौ गाज्रि मोननो नाङा आरोना आयौ नुवाखै र' दे हरलाय आं जानो लुगैबाय नों जानायखौ नुनानै पुर्निमा गयारि जानो लुबैदों मा मा डिस्ट्रिक्टनि जोंना लोगोफ्रा पुर्निमा गयारि नोङो बबेनि रिप्लाय हरलाय आंजों इमान कमेन्ट खालामलायो ओमफ्राय मा मा डिस्ट्रिक्टनि मिन्थियानो ओमफ्राय सोरनाबा सोरनाबा प्रफाइलबो गैया नालाय सिनाया माब्लाबा आंखौ नुबा नोंसोर सिनायगोन ओमफ्राय आं नोंसोरखौ सिनायनाय नङा साबसक्राइबारबाबो ओमफ्राय आंखौ माथो होआखै मायाखै होनना सानगोन आंखौ नोंसोरो जि लेबेल खाथार होनना सानगोन आंखौ बाब आंखौ माथो होलाया गावनि साबसक्राइबारखौनो आंजों इमान कमेन्ट गेलेयो मायो होननानै ओंखायनो जायगाफोरनि नामखौ खिन्थाना ला मा मा डिस्ट्रिक्टनि सिनायना लानो उनाव माथो होलायनो नांगोन ना थै स्टेनाबो माबा गोराथार जाना दं जाथ्रालै बे स्टेना दाम खमनि नालाय
थाइजौ बानलु संख्रै जागासिनो दङ। आं नोंसोरनो लाइभ होनानै रायज्लायनो नागिरदों आरो ना। आंना साबसक्राइबारा 3K जाथारनोसै दे बारा गैला। आं चिरांनि चिरांनि ना आंनियाव चिरां बिजनिया बांसिन नायो नामाथाय आंनि चेनेलखौ। ओयाव मिसिबथाबबाय आङो जानानै ओंखायनो नोंसिनो दिन्थिबावाखैसो। आं नेक्स्टआव मेथाइ खनै खनैसो होसिगोन आं नोंसोरनो ना। गोबां मेथाइ खननायखौ लुबैयो आरोना जेनेबा मोजां मोनो आरोना इन्टारेस्टिं कमेडि भिडिअ'खौ। जानोबा जानो बुंखानानै आं मोनसे मटिभेसन भिडिअ बानायना दोनदों आरोना बेखौ गाबोन फुङाव आपलड होनोसै। सिरि सिरि नायगासिनो कमेन्टबो लिरा गावस्रा। आंनि साबसक्राइबारफोर ना जेनेबा 2K 3K जाबाबो माथो भिउ फैथ्रा होननानै माने गोसोआव ओइ रावबो सापर्ट होआ मा होआ साननो नाङा आरोना मोनसे खोथा आरोना। ओरैनो 2 लाख 3 लाख गाहाम 5 लाख 6 लाख गाहाम थानाय मानसिनाबो समाव 5-6 हाजार गाहामल' भिउ फैयो आरोना बे भाइरेल जानायनिसो खोथा सोरबा सम मोना। दा आं आपलड होनाय समाव सोरबा अनलाइन थाया ओमफ्राय उनाव इनो थांगारबाय थायो आरोना इनाव नटिफिकेसन नुहैया आरोना। इउटुबखौ अपेन खालामनाय लोगो लोगो गोबां मानसिनो साबसक्राइब खालामना दोनो नालाय सोर सासेनिया नुसनफैनो आरोना। इयाव भाइरेल जाया भिडिअ'आ ओमफ्राय नायनाय जाया इयावनो साबसक्राइबफोरा खम जायो आरो। दे मेथाइ रोजाब दायो खोनासंनो लुगैदों माब्ला फाय मेथाइ खननो बे माब्लाबा खनगोन। आं दहाय खनना मोनसे हेगारदोंमोन दा ओमफ्राय मोनसे सोलोंगासिनो दं आरोना। माबा दहाय मोनसे कमेडि भिडिअ एगारदोंमोन ना बेयाव मेथाइखौ आं थाबनो लिरख'दोसोमोन ओमफ्राय मेथाइखौ बारा सिगांथ' खनोमोन नालाय इ मेथाइखौ खनखांखाबाय आं ओमफ्राय गोसोआव एसे बावगारनानै माबाखौ बावगारबाय माने इनि सुर बोनायखौ गारांखौ आरोना ओमफ्राय ओरैनो खनना होबाय आरो ससे ससे। नेक्स्टआव आं गोलाव गोलाव खनगोन र' एसे मोजांनो। खायफा इदिनो इनसाल्ट खालामो सानोना बिमल बर' मा जादोंब्रा फंबाय बिमल बर' माबा थाइजौ नै दहाय फार्स्टनिफ्राय लाइभखौ नुदियाना सोरबा सोरबा मिथिनाय नङा आरो थाइजौ जागासिनो आं। थाइजौ जादों आङो। दोनथ'नोसै आंगोफोर दे आंना नै टाइमा जानोसै। बेसेबां जाखो टाइमा 5:31 दे दोनथ'नोसै। थाइजौ जानायनि लाइभ होबाय आरोना ओमफ्राय फंनैसो बाथ्रा बुंबाय जेनेबा साबसक्राइब खालाम आंनि जेनेबा भिडिअनि डिसक्रिपसनाव होनायफोरखौ साबसक्राइब खालामना दोन भिडिअ साबजाथाव नङाबाबो नोंनि थाखाय मोजां नङाब्लाबो माने होनना साबसक्राइब खालामना होनांगौ। गावनि कन्टेन्ट नङाबा बायसान्स जेनेबा नोङो साननाङा आरो बेनि कन्टेन्ट नङा मा नङा होनना सोरबा मिथियाना ओंखायनो बेलेगनि भिडिअ होनानैबो चेनेल खुलिनानै दोनो ओमफ्राय साबसक्राइब खालाम होननानै नागिरलाबायबाय थानोसै ओमफ्राय साबसक्राइब खालामना होनांगौ आरो।